खांख्राइ खांख्राइ अमा हांनाय गोथाव गोथाव थावथारबाय लाजोबसिगोनदां मा जिनिस बे नानिफोर जिबौ जिबौ हेल' रायजोफोर गिबि गिबियावनो नै मादैया अननाय सिबिनायखौ जासिहरगोलायबाय दे आसा खालामो दिनैनि दिनावबो नोंसोर बयबो मोजाङै दं होननानै नै मादैया दिनै बड'लेण्डनि आर'नाइ फाहार जोमलायलायदों दे रायजोफोर मादैया अफाय थांगोन दा उनावसो फोरमायलांबाय थानोसै नै आंनि फिसा हिन्जाव थिसाया नै बिखुनजो आंनि बिजायं आंनि बिजावजालि उन्दै आंनि बिजावजालि गेजेरा थांला मोनानोसैबो नालाय थांथ'ला दा बेहा संनांगौ खावनांगौ नालाय न'आव सासे थालांसैलाय जों थांसैलाय मादैया देनेनेने देन होनसैलाय हलिनि दिन ना जेराव मोनो बाहाय बेरायनो हायोना रायजोफोर दाना फोरमायलांसै मादैया अफाय अफाय थाङो नायलांबाय थादोल' मादैनि भिडिअखौ दे रायजोफोर दानिया नै मादैया ओंखारबोबाय लामायावनो जोंना थिसारानिया नै बेबो दावराय गारलायलायथारनायथार नै फैदो दानिया अफाय थांगोन फोरमायलांसै लामा लामा फिरफिलिबो गैथ'वा जोङो थांगोन दा प्रग्राम जागासिनो दंना रायजोफोर बै जोंनि क'क्राझार दतमायाव बेहाय एबसुनि प्रग्राम जादोंना बाहाय जोङो एसेबाबो नै सारिथायानो बारखाबावबाय जों थांसै मोना मोना एसे प्रग्रामखौ नायनानै फैनोसै दिनै लामा लामा थाबायबाय थाबाय प्रग्रामाव मा मा नुयो आं बेखौ एसेबाबो दा नोंसोरनो देखायहरनोसैलाय रायजोफोर नायलांबाय थादोल' मादैनि भिडिअखौ जायगायाव मोनफैबाय नै रायजोफोर फिरफिलि दोननानै जोङो थाबायलांनांसिगोन बैसिम जोङो फिरफिलिजोंसो फैदों नालाय बर'फ्राबो नै बोथोर गैयाबाबो माइ गायदों रायजोफोर जि ग्लाम ग्लाम जादों जि मोजां अन्थाव बाथाव नायनो मोजांथार जोंहा प्रग्रामाव थांनायनि सिगां नै उखैनानै फिथा जाग्रोनो नागिरबाय जाग्रा दखानावसो हाबफैग्रोबाय जोङो मोखाङावखाय ओमफ्राय थाबायलांनोसै आं थांग्रोनोसै दे बुरि जाग्रोनोसै नै फिथाखौ जानानै लानोसै रानि हाय रानि ना बै रानिसो रानिजों राजाजों रानिसो मानसियानो रानिबाबो राजा आं बालियाव दंमोन हायबो नै बैग्रि बेलाथि जि जोम फानजोबदों रायजोफोर बायदिसिना फानग्रा फानै रायजोफोर बायह्रानिफ्राय सिमा गोनांफोर फाननायफ्रा जा मोजां साजायदों दे रायजोफोर नै मानसिफ्रा होंगो दोंगो जाबाय मोनाबिलि जानाय लोगो लोगो सोरबा थांनाय सोरबा फैनाय जाजोब्बाय गेट मोनफैबाय मेन गेट हाबनोसै दाना नै हाबहैनोसै सिङाव दैबो बोहैग्रा होलायलायदों नै डिस्ट्रिक्ट वाइस होदों नै क'क्राझार नैबे क'क्राझार चिरां तामुलपुर बाक्सा उदालगुरि बरपेटा बिश्वनाथ गासिबो बर'नि जत' फरायसा आफाद दङ बेखौ देखायजोबदों गोदोनि फुराना दस्ति हेन्डसेक दे मादै सिनाया जाबाय बेबो गोदोनि लोगोनि माबाजोब गासिबो पार्टनार बियादै गासिबो बिबोनां गासिबो नै आं बे मादैनावनो थायोमोन गोदो कलेज फरायनो बेलाय जोंहा पार्टनार
बेयो बे मादैनि फिसाजो लोगो मोनजोब्बाय रायजोफोर अबा फिसौजोआलाय फैदा नानि ओरै फैदा ओइ नोंनि ना बे नोंनि आय' देलायलायबाय सना फैदा देरजोबथारबाय होमबालाय ओरै थांसै मादै नोंसोरो 100 हाबबाय नोंसोरो जों आरो खौसेथिनि बाहाय जिगमिगजों लोगोसे नै जेवारि लागायदों दुलाराय बर' फरायसा आफादफ्रा पेन्डेल गिदिरखौ नायनानै फैबाय रायजोफोर दाना एगजिबिसनाव हाबहैनोसै मानसिफ्रा नै होंगो दोंगो लामायाव एगजिबिसनाव हाबहैनोसै नै रायजोफोर जोंहा नायनोसै मा दं टिकेट लानानै एक्जिबिसनाव हाननो नै टिकेट दाननोसै मानसियानो नै गिदिरथार जाबाय गांब्रै हरदे गांब्रै दुलाराय बर' फरायसा आफादनि हाबाफारि बादियै बायदि बायदि जुथुमनाय सोलिगासिनो दङ गांब्रै लाबाय नै हाबफैनोसै बे हाबाफारियाव लाइनाव थाबाय नै जोङो एगजिबिसनाव जेरावबो सेलाय बेलाय रायजोफोर एगजिबिसन सिङाव हाबनोसै नै जोङो नैबे सानैनि दानासै जे जोङो सासे सानै साथाम साब्रै औ जेबो नङा गावनि प्रग्रामावलाय ना हारिनि हाबफैनानै नैबेखौ खेबबाय आङो आदर्श नार्सारि बिफां लाइफां फानग्रा नैबेया जाहैबाय नैबे बायद'आ जाहैबाय नार्सारि प्रडाक्ट खालामो दे रायजोफोर मा होनो खोनासंलांदो मेडामा थाइजौ खान्थाल बार'मासि दङ आपेल दङ पिच बिदिनो बायदिसिना दङ किवि मोनि फिथाइफोरनि माबाबो दङ जायगाफोरा खोन्थाहरदो कारिगाव हाइवेनिफ्राय ओरैनो 800 मिटारसोनि गोजानावनो गसाइगावथिं थांनांगौ सोरनोबा नांगौबा फैनो हागोन कन्टाक्ट खालामनानै दायो दतमाव फैदों गाबोनसिम थागोन ना माबायाव लोगो मोनबाय आरो जोङो एगजिबिसनाव हर्टिकालचार जाहैबाय ब्लेक राइसनि केक नै जोंहा ICDS मेमफ्रा मा लाखो खोन्थाहरदो दे मा लाखो आबर' लानोसै जानो लांसै ना गोथाव नामा टेस्टि ना बेसेबां ओमफ्राय मोनसेयाव मोनसेयाव बेसेबां 150 नोंहाबो लाबाय माबायाबो नुआबो लादो बोरो आब'आबो लानोसै नामा लादो बिराद सेल जादों नामा नानि जादोंना दे मोजां बानायनांगौ ना बिदिनो बेखौ थालिर बिफांखौ देखायदों नै रायजोफोर अरिजिनेल माबायदि प्रडाक्ट खालामो होननानै नै कक'आ फानदों बिसोर सारमोनहा कक'आनि नार्सारि बेयो बुहुद सेल जादोंना सारमोन औ एसे खोन्थानानै होनो हागोन ना कक'आनि सोमोन्दै कक'आ ओरैबायदि मोनसे आबाद बेखौ इन्टारक्रपिं हिसाबै मावनो हायो जाय फिथाइखौ गथ'फोरा जानानै बिराद मोजां मोनो खालि गथ'ल' नङा बोराय गथ' गासैबो मानसिया चकलेट जाना मोजां मोनो चकलेट बे चकलेटखौ जोंनि बे कक'आ दंफांनिफ्राय बेगर दिहुननानै बानायनाय जायो खय बोसोरजों बेखौ प्रडाक्टखौ मोनो बेयो गायजेननायनिफ्राय गोदो मोजाङै मेनटेनेन्स खालामोबा 2 बोसोरनिफ्राय ओमफ्राय जोंनि हायावबो जायोना आरामसे जायो मा हासार होनांगौ बाहाय
बेयाव नोंथाङा मोननै मेथडआव हायो अर्गेनिक मोनसे हायो आरो नन अर्गेनिक ना नन अर्गेनिक खालामोब्ला नोंथाङा इउरिया सुपार पटास DAP बेफोरबायदिखौ होनो हायो आरो रासायनिक हासारखौ बिगायाव बेसेबां फुलि नांगौ बेखौ बिगायाव नोंथाङा जुदि साइन्टिफिक खालामोबा 100 पिस नांगोन पार बिगा आरो जुदि नोंथांनि गय दंफाङा सिगाङावनो गायखाना दङबा बे डिसटेन्सआ मिलायनाय नङा एसे माबाया बारा जाहैगोन आरो ओमफ्राय मोजाङैनो जादोंना दाथ' एकदम जोबोद मोजां दे गोजोननाय थाबाय दे उनैसो रुरेल एग्रिकालसार श' कम्पिटिसननि बे डेक'रेट देखायनानै होनाय ड्रागन बिफांनि नै पिकचार होनानै दोनदों बे रायजोफोर ड्रागन बिफां कक'वानिबो नैबे जाहैबाय जोंनि मावनानै जाग्रा कालसारनि बारियाव मा मोनो बिनि फिथाइ सामथाइ जोंहा फंबाय गोदोनि क'क्राझाराव मावग्रा लोगो एग्रिकालचार इन्जिनियार बिसोरखौ लोगो मोनदों नैबे फंबायाबो जोंजोंनो बायदिसिना कन्ट्राक्ट मावफैयोमोन बिसोरखौ लोगो मोनबाय जोङो नै एक्सप'आव हाय फंबाय थांसै दाना पुलिस डिपार्टमेन्टनि नै मा देखायदों रायजोफोर नै रायदों नि बुस्थु फाननाय रायदोंनि मोजां थादे रायजोफोर बे मा अन्थाइ बेलाय खावरि नैबे जुमायखं बेखौ मामि मोनथियाना जादों मामि बेलाव बेखौ जुमायखं बेखौ नोंसोर सिनाया दैयावसो मोनो जुमायखं बियो बांलादेशनिफ्रायसो लाबोनायनो जोंनि दांजागोन ना जोंनि जायगानि नङा बांलादेशनिसो दस्रा माबानिसो स्टेटनिसो दस्रा जायगानि नोंसोर सिनायाहाय मा बियो दा मोनलानो जोंनि जायगायाव बेफोरखौ जुमायखं बे दानि गथ'फ्रा सिनायलाहाय जुमायखं ना थुमायखं सिनायो नानिमोन बेसेबां दामा 1700 ना मोजां जोङो आखाइजों बानायो बेयाव माने आखाइजों ना आखाइजों बानायो सासे सार दङ जोंनि डिजाइनार जोंखौ बबेनि ओमफ्राय नोंसोरो बाक्सा डिस्ट्रिक्ट बाक्सानि ओमफ्राय बिराद फानोना बिदिखौ फानो बिदिनो फुजाफोराव थांनानै फानो मोजां सेल जायोना दाबो नांदों नामा सेला जि अन्थावखाना मोजां नुसोगारथारो अनलाइनबो जायोना दे मालाबा न' मोजां जाग्रोथोंसै साजायनानै दोननो ना बिदिनो फान बिराद मोजां समायना नुखाथारदों फर सेल दे रायजोफोर बेखौ फाना ओरैनो देखायनायल' एक्जिबिसनाव टेकनिक बाहायाथ' बाहायनो हाया आरो नों बुद्धिखौ बाहायनांगोन बुद्धि जायखौ नाम जों स्किल मिथिबाय दा बेनो बुहुमाव थांना थानायनि राहा अफ सार्भाइभिं मिथिबाय मोजां नुथारदोंना देखायनो थाखायल' ना बे बुस्थुआ बेखौ देखायनो थाखायल' बाहायनाय जादों आरो बाहाय माखासे गोनांथार बाथ्रा जाहैदों जोंहा मिथिंगाखौ संरैखाथि होनांगौ आरो मिथिंगायाव थानाय गासै जिउआरिफोरखौ जों संरैखाथि होनांगौ अब्लासो जोंबो बुहुमाव थांनानै थानो हागोन एबा हायो जायखौ जों बे बाथ्राया फैगोन इक'लजिनिफ्राय इक'लजिया मोनसे बिराद सेप्टार दंफांजों दानजोबनाय गासिबो इक'लजिया जुदि इमबेलेन्स समायना खांख्राइ अमा हांनाय गोथाव मा जायगानि बिसोरलाय कहाँ से आया है आप लोग ओ सिस्टर कहाँ से आया है लखिमपुरनि नै नाथुर हांनाय अमा हांनाय आलदा जायगानिया आलदा जायोना खांख्राइ बाला ओंखाम माबा खांख्राइ मोनजायो जों गोथाव जाथारबाय मालाय
लखिमपुर माबानि सिख्लाफोर सावनायखौ ना धेमाजि लखिमपुरनि सिख्लाफोर सावनायखौ गोथाव गोथाव मोनथारदोंना जाग्राफ्रा बावबिनि जों लागोनिखा उदालगुरिनिसो अदाल फिथाइ जाग्राफोरसो ना ओंखायनोथ' नै सेहेरायाबो एसे आलदा जामारोना क'क्राझारनिया आलदा अदालगुरिनि आलदा बाक्सानिया आलदा जाखायो नोंसोरखौ अदाल नुखाथारदों माबा ओरैनो जंखायलायदों दे राजुफोरजों आन्दारस्टेन्डिं बुजिलायनानैसो बर'नि न'खर बेहाय थांनोसै जोङो बर'नि न'खराव दिनै आगदुवाराव जोंना साखि लगायो दाना सिङाव हाबलांनोसै हा दैखर नै दैखर बर'नि न'मा न' बेयो बाथौसालि बेयो खेराइ फोरबोनि नियमै बर'नि बाख्रि बर'नि नियमावथ' बिदिनो बाख्रि थायो नालाय नै बेहाय हासिब बायदिसिना बावखा सुखेन हाथासुनि खुंनायनि हाथा बियो लावथाय जौ सेरग्रा जानथा नैबे दाउ गनाय नैबे थायो नालाय बाख्रियाव थालिर बावनाय नैबे खादा मैगं मोनला दोनग्रा नैबे जौ दोनग्रा दोस्राव नाफाम हासुं थावख्रि बोयो रायजोफोर सुखेन गासिबो बोरसि दंजोबो नैबे जाबाय फाथो दुरुं संग्राय एम्फौ गायहेन उवाल गासिबो बे बर'नि नेरसोन जाजोब्बाय हाबग्रा नैबे बर'आथ' अदाबावसो सङो नालाय ओंखायनो बन जाबो नैबे फासिजाल ना साग्रा मुसारि नैबे दाउ गग्रा बर'नि संसार जानायाव मा मा नांगौ रायजोफोर बे गासिबो नुथायखौ नुनो मोनजोब्बाय संग्रा जाहैबाय बियो एम्फौ सैदों नै ओंखाम संग्रायाव नैबे मा जिनिस बेयो नैबे ओंखाम नैबे ओंख्रि हटेल दं नोंस्रा हटेल नङा बे न'नि नेरसोन जाबाय न'नि नोंसोरखौ मेन खालामनानै दोनबाय ना बाहाय ओंखाम ओंख्रि संदों नै जों हाबफैला हिसाबावथ' सेन्देल गाननानै हाबनो मोना नालाय जोंनि बर'नि नियमाव ओंखायनो जों हाबला फुरा गोदोनि नियमाव दं नालाय दाहोनाफोर मावग्राफोर थाग्रा सौरा बेखौ सौरा होनो सालि मा बिबे गनसि गंसे ना आसि आगर ना माबा जिन्ज्रि आगर गनसि गंनै रायजोफोर बर'नि नियम निथि दोनदों नालाय नै अन दंखायो खाथियाव माबानानै नै अन देबाय उवाल गायहेन नुनायखाय आङो एसे देनानै देखायहरबाय दे लोगोफोर बर'नि आइजोफ्रा नै दामनाय देनाय जेरावबो आखा फाखा दे रायजोफोर खाम जथा सिफुंजों रिंखांहोनो हायो बर'नि कालसारा इन्जय खालामदों गावनि हारिनि नियम निथिखौ दामनाय देनायजों ख्रिस्टि खला मोसादों जा होंगो दोंगो जाबाय रायजोफोर मानसिफ्रा हावा हावा बारजों बिराद समायबाय
बरिया रायजोफोर जोंनि बर'नि कालचार नियम निथिफ्रा बियायंआनो जिराय गाखोबा गाखोनानै सनाया आयै आंनि फिसा हिन्जाव दे जाबाय दे दाना गिबाय दाना फैदो दाना गिबाय मामि आयै ओरै नायलाय मा ओरै नायलाय दाना गिबाय दे जाबाय प्रग्रामनिखौ एसे खमबाय रायजोफोर जोबोद साबायखर थाबाय फंबायनिसिम बिथांनि मुङानो जाहैबाय हरि कृपा ब्रह्ममोन नैबे खाथिनिनो 2 मायथाइनि देंखो मोसिनिथाम बादायनायाव बिथाङाबो 3थि बान्था मोनगिरि बेबो जोंनि क'क्राझार दतमा हालामनिनो बिथांखौ आङो सिनायथि होनाय जाहैबाय जों मैयाबो सिनायथि होखादों आरो जायफ्रा मैया मोनथियाखै बिसोरखौ आङो मोनथिहोनाय जाहैबाय बिथाङानो जाहैबाय जासमिन ब्रह्म गिबियावनो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरबाय दा आं सिगाङावनो निमाहासो बिहरनो सानदों मेथाइ रोजाबनाया गोबाव सम जाबाय प्रेक्टिसबो गैया बोसोर जालांबाय बेखायनो गोरोन्थिया गोबां जानो हागौ बेखायनो बयखौबो निमाहा होगोन होननानै आसा खालामनाय मामि सना आयं सनाया बेखौ लाबायना आयौ दुगि नै बुद्र बावबाय बाबायहाय रायजोफोर बेरायनोबो मेंबाय थांनांसिगोन ओरै बेरायहैजोबला जोङो बाबाय मोनाबायबो मा जिनिस बे नानिफोर जिबौ ना बेसेबांनो मोनसेयाव बेसेबां आइ किमान एकटा किमान सिलेक्ट किमान 120 टाका 120 टाका औ कुमारिनि माबाखौ बासि सावथारबाय लाजोबसिगोनदां बेरायखांबाय रायजोफोर मेंबायना जि थांनोसो लुबैबाय मोसाबायबो फुरथि खालामबाय इन्जय गासिबो नुजोबबाय बिराद मोजां जादों एक्जिबिशना माबे मा जानो होनदों माखौ लानो हा माखौ लानो मा बुक लानो लादो मा लायो मा स्ट'रि बुक लानो नों मा बबे स्ट'रि बुकखौ लानो माखौ हा लादो नों माखौ मोजां मोनो मा बुकखौ लानो नागिरखो दे मा सल'खौ फरायना खोन्थाहर माखौ लानो नागिरखो फरायनो खोन्थादो ओमफ्राय हा फरायना खोन्थादो गोसोआव लाखिनो हानाय गोहोखौ बांहोनायनि गोरलै राहा बे मोननैखौ लानोसै नि प्राइसा नायदो 120 टाका मोननैजों दे जुनानै हरदो नै जोंहा माबायाव फैनायाव लोगो मोनबाय बिजानैफोरखौ बिजादैमोनखौ दतमानि ना बिसोरो आंनि बाबानि बिनानावनि फिसौजोफोरजों बिसोरो बिजामादैफ्रा फैयाखैना बोरा आबैफोर आयै लोक्षिफोर आबौ सनाफोर आबै बोरालाय थांनोसो ओंखारबाय जोङो थांसैना जोंबो थांसै थ' होमबालाय जोंहा महिमाखौबो लोगो मोनबावबाय बाथाबारिनि बिनानावमोन
जिरायबाय रायजोफोर जोंना नै पार्टनारफोर मेंजोब्बाय जिरायनानै थाजोब्बाय थांनोसै रायजोफोर नै ओंखारबाय जोङो थाबायलांनोसै मेंनायबो मोनबाय देहाखौ जोंना थिसाया मा मा लाखो थिसा जांब्लक जाथारला जोबथारबाय बेटारिया बिमा फिसा नै बिसोरखौ बेटारिनिफ्राय ओंख्रायलांगोन मोनाबायबो रायजोफोर मेंबायबो थांनोसै न'आव मादैनि भिडिअखौबो जोबजासिम नायना होदो गुड बाय गुड नाइट रायजोफोर